खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 28 जुलाइ 2020 गोथार मंगलबार। फैदो दिननि माखासे खौरांफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय गुगोल कम्पानिया गावसोरनि एमप्लयिजफोरखौ एबा गुगोल कम्पानियाव खामानि मावग्राफोरखौ फैगौ बोसोरनि जुलाइ दानसिम न'आव थानानै गाव गावनि खामानिखौ मावनो थाखाय नटिस होबाय। गुगोल कम्पानिया जोंनि बे भारत हादराव गोबां गोदान स्किम बहननो थांखि लागासिनो दङ। लोगोसे गुवाहाटीआव खान्थाल बेगरनि बेसेनखौ लानानै आरोबाव गोदानै खेबसेबाव दावराव-दावसि। खान्थाल बेगरनि बेसेनखौ गरसेयावनो 10 थाखा लायो होननानै गोबां मानसिफ्रानो ससियेल मिडियाआव दावराव-दावसि खालामगासिनो दंमोन। दा बे खोथाखौ नोजोर होनानै आङो मैयाहाय गुवाहाटीआव खान्थाल बेगर बेपारिनाव सोंहैदोंमोन। नाथाय बेपारिया सेरसेयाव 150 रांल'सो होननानै बुंदोंमोन। गुवाहाटीनि माखासे जायगाफोराव गरसेयावनो 10 थाखाबो जानो हागौ, बेखौ आङो रोखायै बुंनो हाया। नाथाय आं मैयाहाय जायनाव सोंदोंमोन बिथाङा सेरसेयाव 150 रां होननानै बुंदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे आसामाव कर'ना भाइरासजों लोगोसे जापानिस एन्टिबेलिटिस थाम्फैजों गोबां सुबुंफोरा थैगासिनो दङ। थैनाय सुबुंफोरनि बैसोआ 5 बोसोरनिफ्राय 10 बोसोरनि गथ'फ्रा बांसिनै थैदों होननानै फोसावनाय जादों। गुबुन फारसेथिं दैबानाजोंबो गोबां बर' फिसाफोरा थैनांगौ जाबाय। माखासेखौ जोङो खौरांनि गेजेरजों मिथियो आरो माखासेखौ जोङो खौराङाव मिथिनाय जाया। लोगोसे सिक्किमाव कर'ना भाइरास बेमारजों मैयाहाय फार्स्ट टाइम सासे थैबाय। बे थैनायनि बैसोआ 74 बोसोरनिमोन। मिथिनाय बायदिब्ला सिक्किम गभर्नमेन्टआ थैनाय सुबुंफोरनो रांनि अनसुंथाइबो होनो हागौ होननानै बुंनाय जादों। दानिया फैदो दिननि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय इन्डियानि सासे 42 बोसोरनि हौवाया दुबाइआव गावनि हिन्जावखौ बिसिखौ बुथारदोंमोन। दा बे बुथारग्रा दुथांखौ दुबाइ पुलिसा हमनाय जाबाय आरो बे जायबा बुथारदों बे बुथारग्राया दुबाइनि जोबथेसालियावनो जिउ जोबजासिम थानांसिगोन होननानै दुबाइ कर्टआ फोसावबाय। दुबाइआव आल्टु फाल्टु गैखाया लोगोफोर, आरो बिसोरनियाव क्राइमानो जाखाया। गुबुन खौराङा जाबाय वेस्ट बेंगलाव सानै बिजिबियाव खामानि मावग्राफोरखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला बिसोर सानैखौ लामायाव ओंखारबोनानै गभर्नमेन्टनि हेंथायै आन्दलन खालामनायनि थाखाय एरेस्ट खालामनाय जादों होननानै फोसावनाय जादों। वेस्ट बेंगलाव बिजेपिनि एमएलएखौ बुथारखांनायनि उनाव दासिमबो दावराव-दावसियानो जोबाखै। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय हारियानायाव सासे बिफाया गावनि 7 गथ'फोरखौ बुथारनायनि थाखाय हारियाना पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला 4 बोसोरनिफ्रायनो गावनि गथ'फोरखौ बुथारगासिनो दंमोन। बेबायदिनो 4खौ बुथारखांनायनि उनाव आरो सासेखौ बुथारबावनायाव पुलिसफोरा मिथिनानै बे दुथांखौ हमनाय जाबाय। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। बाय बाय। गोखा गोखै जौ रोसिनि मोदोमनायजों एवखां एवसि बाजै गावदांनि बेदर एवनायजों, गोखा गोखै जौ रोसिनि मोदोमनायजों एवखां एवसि बाजै गावदांनि बेदर एवनायजों।